मा खालायदोंबा लाइमोन आब'आ? जानो माथो रावनिबो माथो खोनायाखै रावबो गैया नामा न'आवलाय? दे गाबज्रि हरनाय आब'। गाबज्रि हरनोबो माबा बोरैबा मोनलायोलै। थाखा दादैयासो ओंखारना होबा ब्लदनो। जेबो नङा दे गाबज्रि हर। र' होनबा गाबज्रि हरनि र'। लाइमोन आब'। न'आव दंना गैया? जोंफोर फैदों बिबारि मोना। मायो मानो नांगौमोन लाइमोनखौलाय? थैबाय बियो गैला। मा माइरं गैया फैसा गैया जालायबाय नामा जोंहानाव फैलायबायदि? दङ दादै मानो गैया जानोखाय आमदानि दङ माइरङा। बेसां जानो एसेबांनो दङ। बा एसेबां दङबा आंनोबो हरनाय होमबा। लायनो थांबानो जाबाय हरगोन होमबानियानो। बा अबाव एसेबां माइरं बायनो फैसा मोनखौ नोंसोरलाय? ना सोरनिबाफोर फैसा खावबाय बायदोंलै? दादैयालाय मा जेबो साना हौवानो बाथ्राफोरखौ बुंला बायोलै। ए मानो बुङा जानोलै? नोंसानि न'आव जेबोआनो गैया फाननो लागा। साख्रि गैया फाख्रि गैया बेनि सायाव आरो नोम्मा नोम्फायाबोसो गैबावा थैलांबाय। होनबा सिखाव खावबा अबाव मोननो नोंसोरलाय? नोंसोरबायसि मानसिया? दादै जोंहाबो जोंफोरनियाव जेबो गैया आरो आइ आफामोनाबो गैया। नाथाय भगबान दोङो भगबान। नोंसोरनो मा भगबाना ओरैनो होफैगोन नामा? नो फैसा लांफै नो माइरं लांफै होननानै भगबाना नोंसोरनो होफैगोन नामा? लाइमोन आब'। ए माथो बिबारि मोनसो। ओं आब' आङो दहायनिफ्रायनो गाबज्रि हरगासिनो नोङो खोनायाखै नामा? ओहो खोनायाखैमोन आङो बेखौनोबो। माबा आब' सिमखौ मोनबाय आरो एक्टिभबो जाखाबाय। ए होनबा फन खालामनो हासिगोन माथो। मा सिम मोनबाय एक्टिभ जाबाय मायो? मायो माने दादै जोंहा मबाइल गंसे बायबाय आरो जोंफोरो सिमबो बानायनो होबाय आरो एक्टिभबो जाखाबाय। अबाव एसेबां फैसा मोनदों नोंसोरलाय? हे धरमान सोरनि फैसा खावना लाबोखौ नोंसोरो एसेबां मानि बुरजा फैसा? मबाइल बायलायनो हानाय हे धरमान। बिबारि मोना रावनियावबो फैसा खावाखै? फैसा खावाखै? एसेबां मानि बुरजा फैसा बिसोर खावाखैबा अबाव मोननांगौ जाखो? नो बुंनाय देलाय। मोनदों आरो भगबाननि अननायाव अबावबा। बिबारि मोन फैसा खावनायाव नोंबो सामिल दंफायो ना माइलै? नोङो जोंफोरखौ एसेबां गाज्रि सानो हा? गावनि फिसाफोरखौनो एसेबां गाज्रि सानखायो नोङो आफा। मानि थाखाय? बारा डायलग मारि नाङालै गथ'। डायलग मारियाखै आफा जोंफोर सैथो बाथ्राखौसो बुंदों। आसल मथे एसेबां बुरजा फैसा अबाव मोनमारदों नोंसोरो हा? दादै नोंहा एसेबां साननो गोनां जेबो दरखार गैया दे। जोंफोरो अबाव मोनदों अबाव मोनाखै नोंनोलाय मानो नांगौ दादै? गावनि बिफा गावनि बिबथैखौनो एसेबां गोरा बुंनो अबेनिफ्राय साहस मोनखो नोंसोरो? आफा जोंफोरो बुंनांगौ बाथ्राखिनिखौसो बुंदों। आरो आफा नोंलाय मानोथ' गावनि फिसाजोफोरखौनो जेबो मोनथियालाबानो डाइरेक्ट सिखाव हमखादों? नोङो बुंलाय। नोङो जुदि जोंफोरखौ फिसाजो होननानै एसे मोजाङै सोंनायमोनब्ला जोंफोरो खिन्थागौमोन ना अबाव मोनदों अबाव मोनाखै। नाथाय नोङो जोंफोरखौ गावनि फिसाजोफोरखौनो डाइरेक्ट सिखाव हमखादों आफा नों मानो बेफोरबायदि? न'आव जेबोआनो गैया फाननो लागाबो जेबो गैया भिखारि। बेफोरबायदि मानसियानो जुदि हरखाबै मबाइल गंसे बायो सिखाव बुंजाया मा बुंजागोन देनाय? आफा नोंजों रायज्लायना जेबोआनो लाब गैया। बिफा जालायनानैबो जोंफोरखौ इसेबो बुजिया नोङो बुजिनोबो नाजाया। बेबारि थांसै थौ मादैनो खिन्थाखानांगौमोन आब'। सिखाव गोजा साल्ला। बावगारदोंमोन आङो। आयै ए बिबारि मोनसो माथो। ओं मादै आयै बिबारि मोनादि सिम बानायनो होदोंमोन जाबाय दिनै ओमफ्राय एक्टिभबो जाखाबाय। ए नंगौ दे हामबाय दे बिदिबालाय। ओं आयै आङो बिबारि लानाव थांसै। दिनै फैथ'ला। दिनै माने गाबोनबो फैयाबो जानो हागौ आयै। प्लेनिं बानायनांगौना आरो गायदेमोनखौबो लिंनांगोन आरो बिबारिमोनखौ हस्पिटालाव लांनाय सेंग्राखौबो लिंनांगोन ना। बिसोरो आरो दिनै फैयाबो जानो हागौ ना आरो गाबोनबो फैयाबो जानो हागौ हायाबो जानो हागौ फैनो। बेनिखायनो आङो बिबारि लाहानियावनो साननै सानथाम थासिगोन आरो थांलाय फैलाय खामथ'ला। ए नंगौ दे होनबा थांबानो जाबाय। फिसाफोर मोजाङै थाग थियारि थादे आरो प्लेनिंफोरखौ मोजाङै बानाय। ओं मादै दे होनबा आयै थांसै जोंफोरो। दे थां फिसाफोर थां मोजाङै दे फिसाफोर आरो साबधानै थाखा दे नोंसोरो फिसाफोर। थांसै होनबा मादै जोंफोरो। दे जिराय आब' जिरायथ' बिसनायावनो।
दे जागोन दे जिरायगोन। दे नोंसोरबो जिरायफै। जिरायनि र' आब'। आलासिफोर फैबा मानसिफोर फैबा जिरायनो होनो थाखाय सियारबो गैया जादोंलै आब' गंसेबो। हागौबालाय बायना ला आरो बिबारि गंनै गंथामसो सियारखौ। बेनोथ' जादो र' आब', नांगौ बुस्थु गोबां दं नाथाय फैसायासो थोनाय नङा खोना। दा आरो गेस सिलिन्डारबो नांगौ जादोंमोन, गेस सिलिन्डारखौसो बायनो सानबाय थादोंमोन आब'। खस्थ'थार जायोना आरो बन खनै खनै सानफ्रोमबो ओंखाम संनो गोनां जायो। नंगौबो देनाय बेसे बन खनै खनै संबाय थानो ओंखामखौलाय सानफ्रोमबो हायाना आरो। ओं आब' गेसखौनो बायनोसै नामा? मोजां जागोन ना आब' गेस बायनाया? अ बायना ला गेसखौ। ओमफ्राय इसिंखौबो एसे मोजां खालामना लादो आरो फाहामना लादो। अखा फैबा दै सरोबायसि इसिङा। सरो आब' ओंखामखौनो संनो मार खस्थ' जाखायो। दे फैसाफोरखौ बारा ओरै खरसा खालायबाय थानाङा आरो। इसिंखौ फाहामना लादो ओमफ्राय गेस सिलिन्डार बायनो नामा बायना लादो। ओं आब' बेखौनो खालायनांसिगोन। आब' आङो साहा फुदुंहैनि दे। थां होनबा थां फुदुंहैथां। इहि दानिसो फैदों दानो साहा फुदुंनो आरो। दे जेबो नङा र' आब' फुदुंहैनि नोंसोरो जिरायबाय थाथ' दे। दे होनबा थां फुदुंहैथां। माबा मोस्रोम मेथाइ दङ ना गैया? दङ आब' बिस्कुट दङ। ए थां होनबा फुदुंहैथां। फनखौ दानो खालायगोन ना आब'? अ दे दानो खालायनि दे। र' होनबा खालायनि। आं दसन फनखौनो खालायनो रोङा। आब' नों खालाय हर। अ नाम्बारफोरा लाबो। अ साला बावगारथारदों। र' लाबोनि र'। आब' सोर सासेनो फन हरग्रोगोन? गायदे लाहानोनो हरग्रोनि नङाबा। अ आंबोथ' बेखौनो सानदों। ओमफ्राय नाम्बारफोरखौ मोजाङै दोनदोंना दोनाखै? दंमारोना गैमारा लिरना दोननाय? दङ आब' आं मोजाङैनो दोनदों बागसफोराव सोना दोनदों आङो लिरनानै। दे होनबा थां लायथां नाम्बारफोरखौ। र' लायनि र'। मबाइलालाय मोजाङानो माथो। सोरनि फन फैलायखोलाय दिस्टार्ब उन्दुनायफोराव बालनि र' रिसिभ खालायनि र' माबा दिस्टार्ब मबाइलफोराबो गाख्रबला बायोलै। हेलौ सोरो? माबा आङो बिबारि। बिबारि? सोर बिबारिमोन लायो बावगारबायलै आङो। माबा आब' गायद' दङमोन ना न'आव? गायदेयाथ' दङ र' दंनाया। नोङो सोरो गायदेनि लोगो नामा? माबा आब' गायदेनि लोगोआनो बुंजागोन दे। अ माबा आब' बै 23 खालार खालिनि हरखालि जि गायदेया जे सासे दाखुजों सुजादोंमोन। गोसोआव फैबाय। अ नोङो बेजों थाफानायामोन ना? ओं आब' आङो बेजों थाफानायानो बिबारि। अ दासो गोसोआव फैबाय दे बिबारि। माबा मा जाखो बै गोबोरखि गुन्दाया? मा बेखौ जेलाव सोना दोनबाय ना? ओहो आब' बेखौ जेलाव सोनो हाथ'वाखै र'। दा आब' जोंफोरो जमायै माबा मोनसे प्लेनिं बानायनांगोन गोबोरखि दाखुखौ हमनो थाखाय। ओमफ्राय जोंफोरो हमनो हाबासो पुलिसनि आखायाव हगारनो हागोन ना बेखौ जेलाव सोना दोननो थाखाय। बुजि मोनबाय दे आङो। ओमफ्राय आब' गायदेया दंना गैया? गायदेखौ थारमाने आं जोंहानाव लिंहरगौमोन आरो प्लेनिंखौ बानायनो थाखाय। प्लेनिंखौ थारमाने जोंफोरो गासैबो जयैसो बानायनांगोन ना। अ नोंमारगौ दे। र' आङो गायदेखौ लिंहरनि र'। 1 मिनिट रथ'नाय। गायदे ओजों फैलाय। दाला मोखां साला मा गरमफ्राव इसेबां गाख्रबला बायदोंलै। आंखि सिथा बिबारिया कल खालायदो बिबारिया। नंगौ? अ नोंजों रायज्लायनो नागिरदों नै। होनबा रायज्लायनि र' दाननाङा फनखौ। हेलौ भलियामखौ बारायना होदोंना दाला मोखां? अ बारायदों दे। हेलौ बिबारि आब' बुंदोंना? ओं गायदे आगै बिबारि दे आङो। ओमफ्राय आगै गाबोनो जोंहानाव फैनांगौमोनलै प्लेनिं बानायनो। जागोन आब' गाबोन आं फुङावनो थांगासिनो नोंसानियाव। नोंसोर गामिखौ बिलाइफारा बुंदोंमोन ना आब'? ओं बिलाइफारा दे आगै। होनबा आङो गाबोन थांगासिनो नोंसानि न'आव आब'। दे हारसिं फैनाङा आरो आइजों फै। आइखौ दोनफैनो हो आरो। अके आब' अके।
दे होनबा दे मा बुंखो बिबारि फैगोन ना फैयानो गायदेया फैगोन बुंदों माथो आब' गाबोनो दे हामबाय दे होनबा जेसेबां थाबैनो फैयो एसेबांनो हामगोन आब' माखारै हमनांगौ बै दाखुखौ गोबोरखि दाखुखौ आंथ' गोबोरखि दाखुखौ मोनबा ओरैबायदि बुगोन ना आंबो आंथ' गारथारा गाफ्लेजोबगोन आंथ' ओमफ्राय बै नोंसोरखौ हस्पिटालाव लांनाय सेंग्रायालाय बेखौ खालायगोन आब' बयनिसाय बियोसो इम्परटेन्टसिन बियो गैयाबाथ' जानायानो नङा प्लेनिङा जोंनिया जोङो सिख्लाफोर गोजाबा एसे गिनांगौना हौवाफोर सासेबाबो थानांगौ आरोना होनबानिया जोंफोर बांसिन साहस मोनगोन नंगौ र' नोंनियालाय दे होनबा खालाय आरो बेनि नामखौसो माबा सोंनोनो बावगारबाय थायो आङो मा नाम मोनथाय बावगारलायलांबाय आङो मोजाङै सोंना लानांगौ नामखौ सोंगोन र' एबारो दे खालायदो माखारै ओमफ्राय नोङो रोंगोन ना रोङा फन खालायनोलाय आंथ' नोंखौ सिखायखाबाय देनाय हागोन आब' हागोन मानो हाया रोंबाय दे आंबो दे हामबाय दे होनबा रोंबायबालाय र' होनबा खालायनि र' दे नाम्बारखौ मा होनना सेभ खालायना दोनदोंमोन आब' आदा होननानै आदा नैबे मोनबाय दे खालायनि र' गरमथार माथो बेबायदि गरमफोराव आङो एकदम बरावबो थांनो लुगैथारा उफाय गैया थांथारनांगोन मबाइलावबो रिसार्ज गैया जादो बिबारिया माथो कल खालायगोन होननाया दाबो कल खालायासै आंखौ फन खालायनो थाखाय रावनियावबो मबाइल बिना मोनाखै खोना अनाखानानो प्लेनिं बानायनाया दा मा जागोन गोबोरखियाबा दा सोरखौ मा खालायखौ इसोरासो मिथिसिगौ आरो आया माथो मानि बेगखौनो लाबोनो बावगारबाय आंलाय आइया माथा गरमसो आंबो गैलालै एसेबां गरमाव आरो थांलाय न'सिम बाइकआबो दिनैसो हामा जानो मोनबायना थै गैलालै दिनै गैला सोरनिथ' फन फैलायखोब्रा हेलौ सोरमोनबा बिबारि दिनैसो